जोंनि बे गेदेर गोलावजों आखाइ थानाय मानसियानो जुदि बेबायदि गावनि हारिखौ बेबायदि खालामनो लानो रोङाब्ला जोंलाय आरो मा मानसि जों जेबो नङा होमबा जों बे आसि फिसानिबो नङा जों जेबोआनो गैया जों जेरावबो उदाया खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों गोजोनथाव खौरां आरो लोगोसे दुखुनांथाव खोथा सावरायगोन जानुवारिनि 1 तारिखआथ' जोबनानै थांबाय मैया लोगोफोर नाथाय बे जानुवारिनि 1 तारिखआव जोंनि बे बिटिसिआव साबेसे मानसि थैखो नोंथांमोना मिथिया क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 8 जन बाक्सा डिस्ट्रिक्टआव 2 उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 2 आरो बेनि उनाव चिरां डिस्ट्रिक्टआव 1 गासै 13 जन मानसि थैदों जोंनि बे बिटिसिआव जानुवारिनि 1 तारिख खालि मैया आं मोनसे दैजिं फेस्टिभेलनि बागै मोनसे भिडिअ खालामदोंमोन बे भिडिअआव गोबां मानसिफ्रानो आंखौ पलिटिक्सखौ लानानै पलिटिक्सनि बागै कमेन्ट खालामदों नाथाय बे भिडिअआ पलिटिक्सनि नङा जायबा दैजिं फेस्टिभेलखौ खुंदों बिसोर बिपिएफनि ना एबसुनि ना रायजो राजाफोरनि बेखौ आं मिथिया आरो आं बेखौ मिथिनोबो लुबैया नाथाय रायजो राजा नोंथांमोना गाव गावनो बुजिनांगौ भिडिअ खालामबानो बेखौ सापर्ट खालामनाय नङा जुदि एबसुआ गाज्रि खामानि मावदोंबा एबसुनि सायावबो भिडिअ खालामगोन आरो आं खालामखांबायबो बेहाय आं गासिबनिबो सायाव भिडिअ खालामबाय एबसुआनो जा बिपिएफआनो जा बा इउपिपिएलआनो जा गासिबनिबो सायाव आं भिडिअ खालामखांबाय बेहाय बेखौ सापर्ट खालामनाय बिदि गैया आरो बेबायदि दाबुं नों एबसुनि मानसि नों बिपिएफनि मानसि बेबायदि खोथा दाबुं मिथिबाय जों बर' रायजो राजा जोंनि जेंनाखौ जों बर' रायजो राजाफोरा सुस्रांनो गारै बे पार्टिया मा सुस्रांनो बर' हारिखौ लानानै पलिटिक्स दा खालाम बेबायदि जोंनि बर' हारिखौ लानानै पलिटिक्स खालामबाय थायोब्ला नोंथांमोना मालाबाबो गेरेमसा महरै दाफुंजानाय नङा मिथिबायना दैजिं फेस्टिभेला मोनसे फेस्टिभेल बेनि सायावसो आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन जाय फेस्टिभेला बर'नि रायजोआव जादोंमोन बे रायजोआव जै बर' हारिनि गारै जै आयखम बेखौ बुंदों बेनि सायाव मोनसे भिडिअ खालामदोंमोन नाथाय बे भिडिअआव गोबां मानसिफ्रा नों एबसुनि मानसि आरो सोरबा नों बिपिएफनि मानसि आरो सोरबा नों इउपिपिएलनि मानसि मा खोथा जाखो बेलाय जोंनि हारियाव माबायदि जेंना जादों बे जेंनाखौ जों सुस्रांनो नाजागोन रायजोफोरनो जोङो फोरमायनानै होगोन जोंनि बर'फोरनि गेजेराव मा जाबाय दं मा जाबाय गैया गासिनोबो फोरमायना होगोन आंनि चेनेलाव बिटिसिनिल' मानसिल' गैया मिथिबाय आंनि चेनेलाव नेपालनि बर'फोर दं आउट अफ बिटिसिनि जेरै गलाघाट डिस्ट्रिक्ट दं नागालेण्डनि दं शिलंनि दं मेघालयानि दं बेफोर भिडिअखौ जोंनि गासिबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बानाय मिथिबाय जोंनि बे बिटिसिनि थाखायल' बानाया आरो बेबायदि बुंनो लागा मा खोथा दं बर' जानानै बर'नि एगेन्स्ट माने आं मैयानि भिडिअआव मा बुंदोंमोन आं बुंदोंमोन दैजिं फेस्टिभेलाव एफाग्राब गेदेर बलिउडनि सिंगार बलिउडनि एक्टरफोर लाबोनानै खनसेबो बर' जायगायावनो जै बर' हारिनि होनो हायाखै बेनि सायावसो भिडिअ खालामदोंमोन नोंथांमोना बे मा नांजादों जों बे आसामाव थानानै जै आयखम होनाबा जों मा नोम्फाखर' जै बड'लेण्ड होनगोन नामा बेबायदि होनबावलायो आरोना बर' मानसिफ्रानो आसरित दैजिं फेस्टिभेलाव आंखौ सोरबा साहा लोंनोनो लेंगोन ना गयखौनो जाहोगोन बेलाय दैजिं फेस्टिभेल जोंहा जेबो कानेक्सन गैया जाय जायगायाव जाथाय जादों बे जायगानि बागै जों भिडिअ खालामखागोन दैजिं फेस्टिभेलाव जाथाय जानानै थांबाय आर'नाइ होयिनि बागै जाथाय जाना थांबाय जियानो जादोला रायजोफोरा आं गोबां दुखु मोनदों जोङो गासिबो खौसे जानांगोन अब्लासो जों सानसेबाबो जोंनि बे नांगौ जानाय बड'लेण्ड बेखौ जों मोननो हागोन जों गाव बेबायदि बखिलायबाय थाबा जेबो जाया गोजोनथाव खौराङानो जाहैबाय जायबा मिजिं ब्रह्म दाखालि बावै आं मोनसे भिडिअ खालामदों जायबा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मिजिं ब्रह्म बे गोमानानै दंमोन जायबा टिपकाइनिफ्राय थांदोंमोन सनितपुरसिम मोनहैयाखैमोन बेनि सायाव मोनसे भिडिअ खालामदोंमोन बे जायबा मिजिं ब्रह्म बेखौ मोननाय जाबाय गोजोनथाव खौराङा बेनो भिडिअ खालामनाय जुदि मानसिखौ मोनोब्ला जोंबो जोंनि गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनो नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ बर' रायजो राजाफोरनि बागै दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव आरो लोगोफोर जों गासिबो खौसे जानांगोन अब्लासो जों जोंनि नांगौ जानाय जोंनो आंखाल जानाय बे आंखालखौ जों मोनफुंनो हागोन जय बर' हारिनि A nation of peoples has the right to rebel, right to fight, including right to use force.